सोर बुंदों प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारा जेबो मावाखै होननानै? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै आङो दंफैयो जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि टु खाग्राबारि बारग्रा नांगल दैनि सायाव गोदानैहाय ब्रिज बानायगासिनो दङ। दा आङो नोंथांमोननो खोन्थालांगोन बे भिडिअनि गेजेरजों। बेबायदिनो इउपिपिएल सरकारा गोबां स्किम बानायनानै गालांदों आरो माखासेखौ अलरेडि अन्थाइ खाम्फा गायसनजोबखानाय जाबायमोन। दा बै अन्थाइ खाम्फा गायसननायखौ माखासेयाव बिथांमोना बेफोरबायदि भिडिअ सेबखांजानो फट' सेबखांजानो गिनानै दा देफायजोबनानै बिथांमोना माखासे स्किमखौ दाननानै माखासे स्किमखौ ओरै खालामलाबायगासिनो दङ। रायजो राजाफ्रा नुवाखै इउपिपिएल सरकारा मा मावनानै गालांदों। बिथांमोना बुंबाय थायो जेबो मावाखै होननानै। नाथाय जोङो दिनैहाय नैबेयाव फैबाय आमगुरि टु खाग्राबारि बारग्रा जायनाखि गोदानै ब्रिज गायसनदों। दा बे ब्रिजआ इउपिपिएल सरकारनि समावनो जाखानाय बियो 84 क'रलनि बियो। दा बेखौहाय इउपिपिएल सरकारा स्किमखौ खालामनानै गालांबाय आरो दायो गोदानै सरकार फैबाय बिटिसिआव। दा बिथांमोना गावसिनि सरकाराव नैबेखौहाय अन्थाइ खाम्फा गायसननानैहाय मावगासिनो दङ आरो दा खामानिया रानिं सोलिगासिनो दङ। साननानै नायदो अब्ला रायजो राजा नोंथांमोना बेसेबांदि थगायजाबावगोन। बेखायनो जोंनि बिटिसिआव थानाय गासैबो हारि माहारि रायजो राजाफोर नोंथांमोना बुजिदो सोरबायदि सरकारखौ जोङो लाबोफिननांगौ। दा बेबायदिनो आरो गोबां स्किमफोर दंबावो, बेखौबो नोंथांमोननो दिन्थिजोबनो नाजागोन जेसेबां हायो एसेबां।